नाय लोगोफोर बे खैला मैलानि मबाइल टावार ओमफ्राय बेखौ 5G बानायगासिनो दं आरो नै ओमफ्राय ओरैहाय हा सिंजोंहाय माबा वेर फबनानै लाबोबाय ओमफ्राय वेर फबनानै लाबोनानैहाय नै बेयावहाय बेबायदि दैखर रिं बायदि होलायदों आरोखि ओरैबायदि जावनानैहाय आरोखि दै मोनलायलायखादों नै ओमफ्राय दा मा खालामदों आरोखि बेयावहाय माखासे फिटिं खालामगासिनो दं आरो नै बेखौहाय एथु मा पानी थलत থাকিব নাকি মাটিৰ ভিতৰত হয় নাকি सब वाटारप्रुफ न एथु मजा फिटिं खालामदों কি বস্তু হয় এটো क्लोजार ना आरो एगला কি বস্তু এই যে এটা এটো এটো ফাইবার এটো মেশিন फाइबार एटाव माटिर ভিতৰত থাকিব নাকি ना এটো থাকিব এটো নাথাকে अनलि एगला ना आच्छा दा बेबायदि बानायगासिनो दं आरो नै थोद मा बुस्थुलै 5G